बेयो जाबाय कसुगाव पाब्लिक हाई स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथार सेराव थानाय एबसुनि मार्टियार्स दं। बेखौ लुफुंदों 1993-94 जानांगौ आइडिया, आङो गोसोआव गैला, बेवहाय लिरनायबो गैला। दा 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोम जादों। दा बै समनिफ्रायनो बर'नि आलादा बड'लेण्डनि गोख्रों सोमावसारनाया जादों। दा बेवहाय कसुगाव आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादाबो मैखोमै बाहागो लाबोदोंमोन आरो बेबायदि आन्दालनाव जिउयै माहामै बारसोमबोदोंमोन। बेनिनो माखासे मार्टियार्स थम हिसाबै नैबे कसुगाव पाब्लिक हाई स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथाराव लुफुंनानै दोनबोदों। दा बे नाथाय बायला जिला जाबोबाय, बेखौ आदर खालामनाय जायाखिसै, बेखौ फोसाबनाय जायाखिसै। जोंनि कसुगाव ओनसोलाव मोनसेबो मार्टियार्स थम गैया, बेल' मार्टियार्स थम मोनसे दङ। दा बे सिगांनि सरखारफोराबो बेखौ बानायस्लाबनो हालाङाखिसै। दा बेनिखायनो आङो नैबे गोदान सरखारनि सायाव मोनसेल' गुरैयै खावलायनाय, नैबे कसुगाव पाब्लिक हाई स्कुलनि गेवलां गेलेग्रा फोथार सेराव थानाय मार्टियार्स थम बेखौ जाहाथे मोजाङै फोसाबफिनो बा गोदानै लुफुंफिनो। जोंनि जारिमिनाव मुंदांखा नैबे कसुगाव आन्सलिक दुलाराय बर' फरायसा आफादनि मावनाय बा मार्टियार्स बिथांमोनखौ मान होनायजों नैबेखौ जाहाथे गोदान लुफुङो। जोंनि सरकाराव थानाय EM सार, MCLA सार आरो MLA सार बा जोंनि बड'लेण्डनि चिफ सार, नोंथांमोनखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय। गोजोन्थों।